खुलुमबाय दिनैनि एनबिएननि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बर' थुनलाइनि जोनोम सानखौ दिल्लीजों लोगोसे आसाम वेस्ट बेंगल आरो सा सानजा रायजोफोराव गाजा गोमजायै फालिदों क'क्राझारावबो नेशनेल प्रेस डे फालिदों अरुणाचल हादाबसायाव एनडिपि संनि साबा सोद्रोमा हमजादों आरो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै संकल्प जाथाया दिनै गोजोनै गोजोन जोबलांबाय दानिया फैदो आबुं रादाबाव बर' थुनलाइनि जोनोम सानखौ हादर आसाम आरो बिटिसिनि सदर सर क'क्राझार नोगोरावबो गाजा गोमजायै फालिदों 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा आथिखालनि चिरां जिल्लानि बासुगाव गयबारियाव जोनोम जादोंमोन 67 बोसोर बैसो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ हादोरजों लोगोसे आसामनि खना खनला जायगाफोराव आरो बिटिसिनि दाब दाब जायगाफोरजों लोगोसे क'क्राझार सहराव थानाय गोजोनपुरि गामियावबो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों शुक्रबाराव खुंफुंनाय जायो हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय बिसम्बि बेखेवनाय आरो सानजौफुआव मोनसे सावराय जथुमबो खुंफुंनाय जायो सावराय जथुमनि हाबाफारियाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रबिशंकर बरगयारिया बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बिनि इयुन बर' राव हारिमुनि फारसे गुवारै बिबुंथि लाखियो जोबनाय सम बेनि गेजेराव उत्तान दावगानाय आरो फावसनाय जारिमिन लानानै बर' साहित्यआ आवगायबोदों जोङो दिनैनि बे सानखौ सावरायोब्ला खालि साहित्य सभानि थांनाय फैनाय देरनाय दुइनाय नङा बेजों सोमोन्दो थानाय अर्थात साहित्य सभा जि थांखि लानानै आवगायबोदोंमोन बेफोर गासैबो एजेन्डाफोरनि सायावनो सावरायनाया मोजां आरो जोङो बोरै खालामोबा जाथि हिसाबै राव हिसाबै फोथांनानै दोननो हायो बेनि थाखाय सांग्रां जानांगौ सावरायनांगौ मख'नाय जायोदि क'क्राझार सहराव थानाय गोजोनपुरि गामि जिरायसालि न'मायाव खुंफुंनाय गा 67थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि गा 28थि बोसोरारि जथुम्मानि सानाव क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गं 29 गामिनि थागिबिफोरजों लोगोसे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्राणनाथ बसुमतारी लेङाइ आफादगिरि डक्टर उदित कुमार ब्रह्म गाहाय नेहाथारि सुपेन चन्द्र ब्रह्मआबो बाहागो लायो बर' भाषाটো আমি বহুত উচ্চ স্তৰত কৈছে বুলি আমি ভাবোঁ কিয়নো আমি প্ৰাইমেৰী লেভেলৰ পৰা ইউনিভাৰ্চিটিলৈকে লিখে আৰু IAS আৰু ACSৰ মিডিয়াম হিচাপে আমি লিখিব পাৰিছোঁ সেইকাৰণে আমি বহুত আগবাঢ়িছোঁ বুলি আমি ভাবোঁ আৰু কাম কৰিব লগা কিবা আছে নেকি আমি কাম কৰিবলগীয়া বহুত আছে কিয়নো আমি মিডিয়াম হিচাপে কিমানখিনি আমি আগবাঢ়ি আছোঁ এইখিনি আমি পোৱা নাই বুলি আমি ভাবিছোঁ সেইকাৰণে আমি সাহিত্য সভাৰ পৰা আমি লাগি আছোঁ बर' थुनलाइ आफादनि गा 67थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि रुनिखाता थाइखाजरायाव थानाय दैमालु गोजौ फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि गा 29थि 3 बोसोरसालिया जथुम्माखौ शुक्रबाराव खुंफुंनाय जायो सानसेनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों शुक्रबाराव खुंफुंनाय रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि गा 29थि 3 बोसोरसालिया जथुम्मायाव गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदानै खनसाय बरगयारिखौ आफादगिरि आरो लुसि बरगयारिखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादखौ दाफुंफिननाय जायो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलनि हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया जर'खा आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि CUDCनि बारग' बिबानगिरि डक्टर दिननाथ बसुमतारीया
एरैहाय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुआ मुलुग दरबाराव बर' राव हारिमुखौ गोसारहोनायनि थांखिजों गोदान दिल्लीनि राजघाटआव थानाय बिरसा मुंडा लांदां गेलेग्रा फोथाराव शुक्रबाराव खुंफुंनाय जायो। शुक्रबाराव खुंफुंनाय बर' थुनलाइ आफादनि गा 67थि जोनोम साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बारग' इउनियन मिनिस्टार डक्टर मुरली मनोहर जोशीआ। आफादगिरि प्रमोद बर', एनडीपी प्रोग्रेसिव निकाय नेतारी गोविंद बसुमतारी आपके लिए, क्योंकि मैं देखता हूं कि आप बहुत परिश्रमी हैं, बहुत उद्यमशील। अंत में एक बात और कहूंगा कि ये जो जनजाति शब्द है ट्राइबल्स का, ये सही माने में हमारे देश के उन भाई बहनों के लिए नहीं लगना चाहिए जो पर्यावरण के साथ जिंदा रहते हैं। आप देखेंगे कि असली सभ्य कौन है? असली सभ्य वो है जो पर्यावरण की रक्षा करता है, जिसके यहाँ वायु का प्रदूषण नहीं होता। क'क्राझारावबो शुक्रबाराव माहारियारि खौरां बिजों सान फालिदों। दिनै माहारियारि खौरां बिजों सान 16 नभेम्बरखौ हादोरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनायजों लोगोसे बिटिसिनि सुबुं फोनांजाब बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि उत्तरकुसियाव थानाय दावबायथिलि चौकियाव 15 आरो 16 अक्ट'आव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अनसुमै खुंगुर बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि सुबुं फोनांजाब बिफाननि नेहाथारि समेश्वर बसुमतारी, CSD अनसुमा महिलारी आरो DIPR गगन नार्जारिया। मख'नाय जायोदि खौरां बिजों सान 16 नभेम्बरखौ क'क्राझार प्रेस क्लाबावबो शुक्रबारनि फुंबिलियाव फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबानजों मान बावनाय आरो 1 मिनिट मुंख्लं दाहा हगारनाय हाबाफारिबो मावफुङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि प्रीतम ब्रह्म चौधुरी, गाहाय नेहाथारि हरिशंकर ठाकुरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। अरुणाचल राज्योआव सन्देह खालामजाथाव NDP संनि साबा सोद्रोमा हमदों। आसामनि नसुंसे रायजो अरुणाचलनि जयरामपुराव मोनसे स्टेट सुलुंनि बिथाजों सन दाननानै आसाम राइफल आरो पुलिसनि जुथायै गाग्लोबनायाव सन्देह खालामजाथाव NDP संनि साबा सोद्रोमाखौ हमनो हायो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हमजानाय NDP सं सोद्रोमाफोरा फारियै बिश्वजित ब्रह्म, बिरखां बसुमतारी, सम्फा बसुमतारी, दीपिका मोसाहारी आरो दैमु ब्रह्म होननानै सिनायथिनाय जादों। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै मोन 60निबो गोबांसिन आफाद गौथुमफोरा थांनाय 11 नभेम्बर अक्ट'निफ्राय धुबुरी जिल्लानि बिलासपारानिफ्राय जुरिजेननाय संकल्प जात्रा बाइक रेलिया शुक्रबाराव गुवाहाटी नोगोरमानि दिसपुराव थुंगि होयो। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै दिहुननाय बाइक रेलि हानजा सुनाय हाबाफारियाव कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय नेहाथारि अखिल गगैजों लोगोसे आख्रासु, आमसु, एबिएमसु, नाथजुगिजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोराबो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै गोख्रों हेंथा होयो। আমাৰ একদম শেষ কথা, সৰ্বানন্দ সোণোৱালে হয় পদত্যাগ কৰক, নহয় নাগৰিকত্ব সংশোধনী বিধেয়ক বাতিল কৰক। এই বিলটো গৃহীত কৰিবলৈ। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।